खुलुमबाय, आं बिलिफां दैमारि। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव जासिहरग्रोनाय थाबाय। खन्थाइ बिबार ग्रुपनि सेथि अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावहाय मैया 18 मे खालारखालि बिनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जादोंमोन। फिथाइ फोसावनाय बायदियै आं सेथि मासिखौनो आवग्रिनो हादों। आंनि थाखाय कंग्रेचुलेसन, आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो हानाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय कंग्रेचुलेसन जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे जायफोरा बे बादायलायनायाव गाहामै गाहाम बाहागो लादोंमोन बिथांमोननि गेजेरावबो बिथांमोनहा मासिखौ आवग्रिनो हायाखै, बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथांमोनजों जे आं बे बादायलायनायावहाय बादायलायफानो मोनदों बेखौ आंनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा जायफोरहा बे बादायलायनायाव बान्था मोननो हायाखै बिथांमोनहा गोसोआव लोरबां दासान आरो गावखौ नार्भास खालामनानै खन्थाइ सोरजिनाय बायदि बायदि थुनलाइ सोरजिनाय बेयाव नांथानानै थानाङा। आंबो गोबां बादायलायनायाव बाहागो लादों, गोबां बादायलायनायाव आं जेनदों, गोबां बादायलायनायाव आं देरहादों। जेननाय देरहानाया गाव गावनि सायाव सोनारो आरो नों बे देरहानाय जेननायखौ लानानैहाय जिउआव दावगानो नांगोन। मानोना दिनैनि जेननाया गाबोननि देरहानाय, बे लामाजों आगान सुरलांनांगोन। बे थांखियै आङो फैबाय थानाय नैथि एबा खन्थाइ बिबार ग्रुपनिनो नैथि अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ 22 मेनिफ्राय जागायगोन होननानै WhatsApp ग्रुप एबा फेस ग्रुपनि गाहाय सामलायगिरिया फोसावदों। बेबादि आंबो बे बादायलायनायाव बाहागो लाबावगोन। जेन नोंथांमोनहाबो बे बादायलायनायाव गोसो गोथारै बाहागो लानानै गाव गावनि मासिखौ आवग्रिनो हागोन, आं बेखौ मिजिंथिबाय आरो बयबो गोसो गोथारै बे बादायलायनायाव बाहागो लागोन आरो आंबो बे बादायलायनायाव बाहागो लानानै नोंथांमोनजों आं बादायलायनो सम मोनबावगोन बेखौ मिजिंथिबाय। गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबनाय फारसे थेंक इउ, खुलुमबाय।